दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आं श्री मुस्रि बसन्त कुमार स्वर्गियारिया मोनसे खौरां फोसावनो सानदों दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो रायजो राजानिसिम जे जोङो थांनाय 2020 मायथाइनिनो नभेम्बर दाननि 13 खालाराव जोङो गुवाहाटीआव आसामनि रां बिफाननि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे जोंनि नैबे सरभग समस्तिनि मानव गेदेर MLA बारग' बुंथिगिरि आरो लोगोसे आसाम रायजिक BJPनि आफादगिरि मुस्रि रन्जित कुमार दास बिथांमोनजों जोङो दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे डेलिगेसन टीम एबा थान्दै हान्जाया सावरायदोंमोन आरो बेयाव जों सावरायदोंमोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव गासै 50 गं बाथौ आश्रम स्कुल एबा फरायसालिफोर दङ बिनि थाखाय इयारलि पेकेज नागिरनानै जों मेमरेन्डाम होदोंमोन आर'जलाइ होदोंमोन बेजों लोगोसे जोङो जोंनि माखासे गोजाम बाथौ थानसालिफोर दं बाथौ मन्दिरफोर दं बे बाथौ मन्दिरफोरखौ लुफुंनायनि थाखाय माने अनसुंथाइ नागिरनानैबो जोङो होदोंमोन गासै जोङो 200 बाथौ थानसालिनि मोनसे लिस्ट होनाय जादोंमोन जिल्ला वाइसआव दा बेखौ रायलायनायनि उनाव नै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा थामहिनबा आसामनि बे फाइनान्स मिनिस्टार बिथाङा खोथा होदोंमोन जे जागोन गासैखौबो जागोन नाथाय इलेक्शननि उनाव BTR इलेक्शननि उनाव बे हाबाफोरखौ मावफुंगोन होननानै बुंनाय जादोंमोन थिग बे लेखायैनो थांनाय बे डिसेम्बरनि 30 खालार खालि बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे फोसावलाय एबा अर्डार होदों नटिफिकेशन होदों बे नटिफिकेशना जाहैबाय जे गासैबो जिल्लानि एबा BTR आव थानाय 4 जिल्लानि DC डेपुटि कमिशनार बिथांमोननिसिम मोनसे अर्डार हरदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आरो बे अर्डारा जाहैबाय जे जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बे एसेम्बलि सेगमेन्ट थामहिनबा LAC बा समस्ति बे एसेम्बलि समस्तिनि गेजेराव जेसेबां बाथौसालि थामहिनबा 50 गोजाम बाथौसालि एबा बाथौ मन्दिर सायख'नानै होनांगौ होननानै अर्डार हरदों आरो बेखौ DCआ गासैबो बे माबानिखौ बाथौ मन्दिरखौ सायख'नायनि उनाव बेखौ BTCनि सेक्रेटारि अफिसाव दैथायगोन आरो दैथायखांनायनि उनाव माने जोंनि BTCनि एबा BTRनि बे सेक्रेटारिया आरोबाव स्टेट गभर्नमेन्टनिसिम बेखौ माने सेंसननि थाखाय लिरहरगोन बेनिखायनो जेसेबां जोंनि गोजाम बाथौ थानसालिफोर दं एबा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जिल्ला गौथुम बियाब गौथुम गामियारि बे आफाद बिथांमोना गावनि ओनसोलनि बे बाथौसालिफोरखौ मोनसे लिस्ट खालामनानै मोनसे बे गायसननाय मायथाइ आरो बिदिनो फुराना बायदिसिना कागज पाति दङब्ला बेखौ लाफानानै बे बिथांमोना दुलाराय बाथौ गौथुमनोबो होनो हागोन आरो लोगोसे गावसोरबो गावनो हारसिङै बा आफाद जानानै बिथांमोना जिल्लायाव एबा बे माबाया DCनो बेखौ दैथायनो हागोन अब्लानिया माने बे DCआ बेखौ सिलेक्ट खालामनानै माने जे खामानिखौ मावफुंगोन बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय देग्लाय BTR गभर्नमेन्ट जाजेननायाव जों जे गिबि बे चान्सखौ खाबुखौ मोनदों बिनि थाखाय गुबै बुंनो थाङोब्ला जोंहा बे जोंनि BTRनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो बे मिटिङाव दङमोन आरो बिनिफ्राय फाइनान्स मिनिस्टार बे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे डिपार्टमेन्टेल जिथु मन्त्रि आरो अफिसारफोर दङमोन बे बिनि गेजेरजों बे नटिफिकेशना जादों आरो बिनि थाखाय आङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंनि BTRनि चिफ मानव गेदेर प्रमद बर'खौ थोजासे साबायखर आरो गोजोन हामलायनाय बावबाय आरो बिथाङा जाहाथे बेबादि खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो खाबु मोनो आरो आफा बोराइ बाथौआ बोर सारस्रि हरो बेखिनिखौनो आं दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों।